자, 한번에 보여서 다른 내 말이야. 비디오 없이. खालामाखैनो भिडिअखौ अन खालामाखै बेखौ थुदो जाखौ गोजाखौ थुदे दासो जाबाय खुलुमबाय सोनाफोरानो मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजों जेखौ बानायनाय मौला सोनाफोर दामुगोन अके देखायगोन इनभाइ ब्लगखौ फुरा जोबस्रायलांबो जाबाय देखायगोन होनदोंना मामिया हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो नै ओंखारबा ओंखारदों ओंखाराबा ओंखारा आरोना Oh my God! Happy Independence Day! होनलाय ओरैसो मोजाङै थाबासो नुगोन दा नोंखौ वाव बिमाया मादि हेयारबेन्ड बायनानै लाबोदों उदांस्रि साननि नामा मोजां मोनदों ओइथिं सासेयाबो एसे रेडि जानानै दङ बिथांमोनाथ' रेडि जाजोब्बाय दा आंसै आरोना जों फुङावनो दुगैस्रां लाबाय फुङावनो माने 7:30 आरोना र' आं दा सोलायगोन ना बिमायाबो रेडि जानांसिगौ जाहैबाय आरोना ओमफ्राय आङो साथि लागायनानै लाग्रोनो नागिरदों बेनिफ्राय मा देखायलांनो हायो नोंथांमोनजोंहाय थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना 80थि उदांस्रि सान नोंबो हम खालामदो सोना थां थ' रेडि नै जोंहा मैया लानानै फैनाया आङो दुरुं नांगोन बाबा दुरुं थ' जोंहाबो बिर होनोसै बेहाय फैदो बेखौ आं लागायगोन मा गारियाव नों दुरुं मोनसे दंमोनलै दुरुं बाब सान्दुङा अबहाय लागानो अबहाय मानो नै बेहाय बिर होनोसै जोंहाबो नै बिसोरो मोजां मोनगोन ना नङाबा जेरावबो नुथाराबा ओइ आं दा लागायगोन मा जेरावबो नुथाराबा मोनथिनाय नङाना फिरफिला थिखोनाया मा बुस्थु फैदो मोनबाय बाबा दुरुङा सारी जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा फैदो खानसि फैदो Bande Mataram deh, Bande Mataram. Fैदो जाबाय नामा दिनै इदि खालामनांगौ दे सोना दे आगोलाव जोंसो जा बिबार लानानै बेसे मजाके थाङो ओमफ्राय बिसनाबो स्कुलाव थिखोयो थिखोनाया ओमफ्राय हस्टेलनि गथ'फोरखौ लानानै थिखोयो आरोना बिसोरखौ लेंहरजोबलाय लाया ओमफ्राय थांबा थांनो मोनो थुदो थांसै एबारना ओंखारबाय आरोना माखासे मानसिया गोलोम फुरायनो बिफान जादानो माने लानानै थांगासिनो दा गरमाव बेहुस जाना फैबाथाय गैला आरोना बिरबायानो आंना फिरफिलाया मैया गोलैदोंमोननो खिथादों बिदानो होननांगौ है अनफ्लानांगौब्रा अनजानो लुगैनायसो खिथादोंना ओमफ्राय दाथ' जेरै मेरैनो हाबनो होआना माबाफोरा फिलफिलि गारि जेखौबो ओमफ्राय रेलगेटसिम फैबाय बेनिफ्राय आरो दांदों नों रेल खाथिखौ दांदों हराखाया लायथो मालाय बेनिफ्रायबो थाबायनासो थांखानांगौ दा ओरैनो मानसियाबो सोनो मोना ओरै मानसियाबो सोनो मोना आंनि फिसाफोर लामायाव मा नुयो बेखौनो बियो फै दा जागोन ना थांगोरनि सान्दुं मोदान नायबाबो लाबाय आं नै जै होनदों नुदों मा भारत माता की जै होनदों दादाफोराबो हनै हब्रालाबायथारबाय साइजा फैदो ओरै फैदो गेट मोनबाय माने मानसिफ्रा फैदो माबा लाइन जा गैलाहाय सान्दुङा खिखावजोबगोन मानसिफ्रा NCC फोरनि जानोसैमोन दाना नुहुरला जाखो सायाव थाबाथाय नुहुरनाय नङा आरो खाथियाव थांबाथाय सान्दुङाव रानथाबगोन आं फिसाफ्रा गोलोमफ्रुजोब्बाय
मानसि बुरजाथार मा हेपि इन्डिपेन्डेन्स डे नालाय ओंखायनो मानसिया बुरजाथार बयबो फैदों मा गान र' दा साथा लानानै एसे खाथियाव नायहैगोन एसे आवगायबाय माने जोङो थांबा आवगायनानै आगे नायनो थां बै तुरुं खाथियाव थां मेरला गथ'फोर थांदों थां लानानै थां आवगायलांनो रोङा आं फिसाया बिमाया बिदि आवगायनानै हाबना मोनाना गथ'फ्रा दहायनिफ्रायनो गसंनाय बेस्राफोर गोलोमफ्रुजोब्बाय हनै दा सोरबा बिहुस जागौलायनाय जानोसै बयनोआ जाग थाग आंहा नै फिसाफोरनो पेकेटनै लानानै फैखादों आरो दा जादो दे जा सोरबा मान गोनां गसे नेदों ना मादोंथाय दाबो दिखोआखै नै हाग्रामा सार गिदिंदों आरो गारियाव ना गावहाबा गारियाव ना माबा गावहाबा गारियाव साराबो एसे स्पिस होबायमोन सान्दुङावनो थाना होदों बिस्रा इजोंबो सान्दुङानो नांखायो बापरे गरमाबो एकदम आं बै सिङाव गसंनाय गथ'फोरखौसो अननो ओंखारहरगासिनो दङहाय बिस्राफोर साथासो हमस्रोलायबाय आरोना उदांस्रि सान सेलिब्रेसन खालामनो फैनाया फ्लेग थिखांनायखौनो पात्ता मोनलायलायासै गरमजोंनो साथा होथे होथा सोर नुहुरबावनो दासो जानोसै नै बै आगोलाव थांना नायथां नोंसोरो बै आगोलाव थाङाखै लानो थां बेयावबो प्राइज मोनगोन दा अबे टिमा मोजां बानायदों प्राइज मोनगोन CISF unit BGPPP Bongaigaon Salakati Selatan Commander SI XC Yas Khandelwal Adiar Basuri Divisu 7 Assam Police Battalion Saraikula Kupiazar Selatan Commander PSI Uma Gohai Yar Basuri Divisu Kupiazar DEF Main Staff Selatan Commander PSI Rajanikan Terabha Yar Kupiazar DEF Main Staff Selatan Commander WSI Sangeeta Kodika Yar Basuri Divisu Rashtra Patagar Puri Khanman Jodokan Kurba Babe Itimidhi Selo Prodan Kose Homeguard Kukrasa District Selatan Commander PC Anant Mohan Adhikari Yar Divisu 7th Assam SD Boys NCC Group Selatan Commander Sri Abhijit Goyari আমি ইয়ার পাশে দেখিবলৈ পাইছো 7th Assam SD Girls NCC Group Selatan Commander Kushbu Desumotari আমি ইয়ার পাশে দেখিছো কোকরাঝার গভর্নমেন্ট হাই সেকেন্ডারি এন্ড এমপি স্কুল NCC Group Selatan Commander Joydev Sutradhar ইয়ার পাশে দেখিছো 73 Assam PN Commerce College Kukrajar NCC Group ইতিমধ্যে আহি আছে जा मोजां फुंनिसो थादों नैबे मादैया ओमफ्राय भिडिअ अफसो खालामाखैनो भिडिअ अन खालामाखै बेखौ थु गोजाखौ थु दे दासो जाबाय जाबाय दासो जाबाय सान्दुं गोसायाव नङाबा लस जाथारगोन बासुनि देখিছো फाकिरकाम कलेज एनसीसी ग्रुप प्लाटन कमान्डार हित बर्मन बैयाव दिपारा किन्तु ইয়াৰ পাছতো আমি দেখিবলৈ পাইছো
PMC Kukrajar Girls High Secondary School NCC Group, Platoon Commander Miss Mallika Burma, ৰাষ্ট্ৰীয় পতাকাৰ প্ৰতি সন্মান প্ৰদৰ্শন কৰিছে। ইয়াৰ পাছতে দেখিছো কমাৰ্চ কলেজ কুকুৰাঝাৰ স্কাউট এণ্ড গাইড গ্ৰুপ, প্লাটুন কমাণ্ডাৰ অনিক পল। ৰাষ্ট্ৰীয় পতাকাৰ প্ৰতি সন্মান প্ৰদৰ্শন কৰিছে। এইবাৰ এয়া কুকুৰাঝাৰ গভ হায়াৰ ছেকেণ্ডেৰী এণ্ড MP স্কুল NCC গ্ৰুপ, প্লাটুন কমাণ্ডাৰ চাহিল শ্বেখ। ইয়াৰ পাছতে দেখিছো ৰাষ্ট্ৰভাষা বিদ্যাপীঠ हायर सेकेंडरी स्कूल कुकुराझार अरविंद कुमार यार पासे से ऑक्सिलियम इंग्लिश मीडियम स्कूल कुकुराझार प्लाटून कमांडर ऋतुराज नर्जारी येलो कलर लाने नामा हा यार PCM बेबीलेन इंग्लिश मीडियम स्कूल कुकुराझार प्लाटून कमांडर अनुष्का दास जाओ मत से ইয়াৰ পাছতে আছে DN হিম্মত সিং হাই স্কুল কুকুৰাঝাৰ, প্লাটুন কমাণ্ডাৰ শুভ দত্ত। ইয়াৰ পাছতে আছে MCM উডলেণ্ড হাই স্কুল কুকুৰাঝাৰ, প্লাটুন কমাণ্ডাৰ তৌথুন বসুমতাৰী। প্লাটুন কমাণ্ডার আন্না মুসাহাৰী। ইয়াৰ পাছতে আছে UN Academy Kukrajar Girls Group, Platoon Commander Miss Yukta Brahmawari. আমি দেখিছো সুমধুৰ বেন্দে Ethiopian Fun Party Group, Platoon Commander ABSR সকলো দলক জিলা প্ৰশাসনৰ তৰফৰ পৰা আন্তৰিকতাৰে ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছো। আমি ইয়াৰ পাছতে সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানলৈ আগবাঢ়িব খুজিছো। আমি প্ৰথমেই সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছো কোচ ৰাজবংশী লোক সংস্কৃতিক চহকী কৰি অসম চৰকাৰৰ আৰ্টিষ্ট পেঞ্চন লাভ কৰা পৰেশ্বৰ চৌধুৰী। सोरबा माबा मोनसे जाबाथाय लानो रेडि दंखायो। আমি পৰেশ্বৰ চৌধুৰী सुखांनानै बिस्रा खनसे राउन्ड मारिबावनांगौ आरो बेस्राफोर सुग्राफोरा दाग्राफोरा दुंग्राफ्रा বিশেষভাৱে সক্ৰিয় হিচাপে কাম কৰা লায়ন্স ক্লাব কোকৰাঝাৰ। আমি তেখেতসকলক नै एबार एसे मोसास्रांसिगोनदां। आतिश बसुमतारी नायदो मा सना दानि लेब्रेटखौ नुलाय लाङासै आं मिथिया बिमाया भिडिअ खाबाय फिसाजा नुवासै सासे गेम আমাৰ নমস্কাৰ মহোদয় সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিছো। जोंनासो बागुरुम्बाया थाफैनांगौमोन। रयनादाब्रि गामिनि हिन्दी फिल्म दिहुनगिरि सुनील नार्जारिनो जोङो बे सम बिफाननिफ्राय बान्था আজিৰ সাংস্কৃতিক অনুষ্ঠানত কোৰিঅ'গ্ৰাফ কৰি সজাই তোলাৰ বাবে আমি সকলো কোৰিঅ'গ্ৰাফাৰৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে তেখেতসকলৰ অনুষ্ঠান আৰম্ভ কৰিবৰ বাবে
बारो जाओ शेष क्या तो जाए लो जाए एक बार बहुत दूर वो तो को भाई वो लगे mana sih lagi share করে দিস নাকি আগলি ফেবালে মোজাং নুকুমন দেখা যায় না আমাদের এখানে এখন ভালো হয়ে যাচ্ছে আমার এখানে পিছনে ভালো দেখা যায় ভগৱান দেশ কিমান সময় থাকছে ইয়াতে চবৰে দেহাই সমান নহয় না তই এইগিলা নাচিছে না নপৰিব এনে খাৰা হৈ যায়হে দেহাটা गसंनानै थाबासो माबायोना बोरैबासिन जायो फाला फाला आरो एबारना बिसिनि मिउजिक जालायबाय मिउजिक निजर निजर डान्स निजर निजर बताइए रे बार बार दंग अरे खाई बाना की खाई बाबी हुस क्या रो गैला हाय मानसिया बेयावसो लागासिनो दङ हनै लांलागासिनो दङ एम्बुलेन्सआव साब्रैसो जाबाय दां जारलासो मैं 20 जाबाज जवानों के सम्मान में आप सभी से जोरदार तालियां चाहूंगा जोरदार तालियों के साथ स्वागत कीजिए हमारे स्वान लेंगो और नीलीबा बेसिक प्रोविजन अब आपके सामने प्रस्तुत है हमारे प्रशिक्षित स्वान लेंगो एवं नीली इस प्रदर्शन में दोनों स्वान अपने परिचालकों के आदेश का तुरंत और सटीक पालन करेंगे जैसे बैठना रुकना साथ चलना पास उड़ाने पे तुरंत पास आना अन्य आवश्यक आदेश का पालन करके ये अपने उच्च स्तरीय अनुशासन और परिचारक के साथ बेहतरीन समन्वय का प्रदर्शन करेंगे स्वानों की तेज नजर व सुनने की क्षमता शक्ति और पूर्ति इन्हें सुरक्षा व्यवस्था में हमारा अनमोल साथी बनाती है कृपया दोनों स्वानों एवं परिचारकों का उत्साहवर्धन करें हमारे स्वान जुबानी यानी मौखिक सांकेतिक यानी इशारे और विज़ल के प्रयोग से भी आदेश की पालना करते हैं आपके सामने दोनों स्वान अपने परिचारकों के हुक्म पर अमल करते हुए उनका पालना करते हुए चार पैरों से चलता है मगर हौसला जवानों सा है देश की रक्षा का जज्बा इसके अरमानों सा है वफादारी में सबसे आगे बहादुरी में बेमिसाल ये बेल्जियम लोग है हमारे स्वान दस्ते की ढाल कृपया सभी दर्शक तालियों के साथ दोनों स्वानों और परिचारकों का उत्साहवर्धन करें
सेंस डिस्क्रिमिनेशन यानी गंभीर विभिन्न प्रकार की या अनेकों किस्म की गन में से केवल एक व्यक्ति विशेष की गन की पहचान हमारा स्वान लेंगो अभी आपके सामने करके दिखाएगा। एक हमारा सवाल किसी वस्तु की गन या किसी व्यक्ति की हाथ या पैर या किसी अंग की गन से तुरंत भीड़ में छुपे हुए व्यक्ति या सामान को पहचानने में अपना अहम योगदान देता है। एक व्यक्ति का रुमाल आपके सामने रखा गया है। स्वान लेंगो को उस ओर से छोड़ा जाएगा कि वो इस रुमालों की पंक्ति में कतार में से वो रुमाल अलग करके दिखाएगा। स्वान लेंगो द्वारा उस व्यक्ति शानदार प्रदर्शन से स्वान लेंगो ने उस रुमाल को पकड़ के दिखाया है। इस शानदार प्रदर्शन के लिए स्वान लेंगो और उसके परिचारक का उत्साहवर्धन करें। ये सिर्फ जानवर नहीं है दोस्तों, ये हमारे सुरक्षा तंत्र की वो आंखें हैं, वो कान है जो 24 घंटे देश की हिफाजत में तैनात रहते हैं। अब आपके सामने हमारे जांबाज स्वान दिखाएंगे अपनी ट्रेनिंग अनुशासन की पूर्ति के साथ बाधाओं को पार करते हुए अपने परिचारक के साथ तालमेल बैठाते हुए वापस जा चुका है। हमारे स्वान दस्ते की सबसे तेज तरार और दुरुस्त ऑब्स्टिकल को पार करती हुई स्वान नेली परिचारक सामान्य आरक्षी गोपीराम उनके आदेश पूरी दुरुस्ती के साथ ऑब्स्टिकल को पार किया। दोनों स्वानों की तालियों की गड़गड़ाहट से और उनके परिचारकों का अभिनंदन करें। फैदो सोनाफोर फैदो माबा देखायबावनो होनो एबारना जानाय जालायबाय ओमफ्राय गरम जानानै थांनोसो ओंखारबाय नै रायजोफ्रा बैयाव दंमोन सायायाव नै आंकोल मोना माबा देखायदों सान्दुंनि गरमजोंनो मानसिफ्रा बाबायहाय नै मालाय कम्फु गेलेदों आंकोल मोना শ্রেষ্ঠ বিদ্যালয়ের নাম ঘোষণা করা হবে। আমি দেখার সকলে আসলে এইভাবে অনুরোধ জানাইছি। नै आंकोल मोना मा खालामदों हनै गोरा गोरा गोजा मालाय सान्दुंआव चाकुजोंसो एम्बुलेन्सआ मानसि रोगागासिनो लांगासिनो दङ लांबा बै लांनानै फैफिनबाय दोनो आरो सोरबा बेबो जानानै दंबावो नै अनाखाना गैलाहाय नानि ओरै फै मा ओरै फै नानि ओरै फै गैलाहाय आं फिसाफ्रा प्रदानसन खालामनानै देखायदों आरो मा ini हमथानांगौनो हनै नाहरदो बिदि हमथानांगौनो ओरै हमथानांगौनो हनै माबायदि खालामनांगौनो मानो नाहराखै मोजाङै सोरबा नोंखौ सिलाय देखायबा नै बिदि देखायबा माबायदि खालामनांगौ नाहरदो जोंबो रौना होफिनबायहाय बोरैबा बेउस जाहां जाहां मोनलायलायबाय दा बाराबा आंबो दल दबसो बेउस जानो हागौ आरोना नायजोबनो हायाखिसै फै फैदो फै दंबावोमोन एसे माबा माबि देखायनायफोर नैहाय सोरबा सोरबा बेहुस बेहास जालांलागासिनोथार थ' बेलुनसो मोनलायबाय बेहाय मालाय थ' माबाफोर जानानै थांसै आंबो जा उखैबाय थ' साला सान्दुङाव रानथाबबायनानै बोरैबा आवाजानो गोदोलायबाय आंना आयै रोगागासिनो सनाफोरावनो रोगागासिनो ओरैनोबाबो शनिबारखा बिन्थेर दखानफ्रा फुरा बन्द आरोना बांसिनानो कयेकथा बिदिनो खुलिदों आरो दानिसो खुलिदों बिसोरबो बे जाग्राफ्रा हले खुलिदों मालाय बनसै नै लाय बाबा खानाया फिसालाखौ खानायबो सिनखाबाय आरोना थाग थिग खुलाखामोन ओमफ्राय सिनाफोर ब्लगा गोलाव जासिगोनदां इदिट खालामबा मिथिला आङो 80 उदांस्रि साननिखौ आं सोनानै दोनसै क'क्राझारनिखौ ओमफ्राय जोंहा पिरपिलायाथ' हाग्रामा सारानो दैखांदों नालाय
जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बय मुलुगनो जालाय बेहाय मावा दाङानो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय नै ओमफ्राय थाला आरि फानग्रायावसो गेम जिरायनानै दं आरोना दिनै गैया नालाय सायानो फैसा खुस्रा मोननांगौ दाबो मोनाखै